अन्दागाफोर आंनि खाथियाव सासे दुखुथिया जाय पानिराम बसुमतारी नोंनि बैसोआ दा बेसेबां जाखो 50 सफैसिगोन 50 फैसिगोन आंनि दुइसिन दा आंथ' 58 जाबाय आंनि फंबाय नोङो दिनै बे 50 बोसोर बैसोआव एबा बिनि 50 प्लास बैसोआव नोङो दिनै बे भिडिअ'आव फैनानै नों माबायदि मोनदों आं बहुद आंनि गोसोआव बिराद माबा गाज्रि सानबायमोन आङो आं माबा जुमाय लोङै लोङै लामा लामा थाबायग्रासो जालांगासिनो दंमोन दिनै आं रायजोफोरनि सिगाङाव खोन्थाना लाबाय आंनि बिहामजोफोरखौबो आं बिराद रायफ्लांबाय आं मेगन सिनाया मानसिखौ रागा जोंबाथाय एसे जुमाय लोंनानै थागोन आरो मारैबा हिन्जावा माबा मोनसे खोथा बुंफ्लांबाथाय आं मानसिखौ सिनायनो मोना मैया दाखालि बिहामजोनि गेट गोदान बानायनायाव बयखौबो अन्थाइ खुबैफैदोंनो आंबो पात्तायानो गैया थ' माबा गाज्रि खोथाबो बुंदोंनो बेखौ आं बिहामजोनाव निमाहा बिबाय गाव माफ होदोंना होआखै अन्नानै बिहामजोआ बहा दं अन्नानै फैनाय अन्नानै बिहामजो फिसा फै बिराद गाज्रि खोथा बुंदों बेखौ आं उनावसो आं मिथिफिनदों आं मानो बिदि बुंफ्लांखो होननानै माला फैनानै आं माला बिदि बुंफैदों आंबो पात्ताखौ मोनाखै दे आंबो गाबनो ओंखारदों बाबा होननानै नोङो फिसालायाबो फै अन्नानै बाबु नों फै नोंनो फै दे नोङो नोंनि बिहाव एबा बिफाया ओरै मोखां जा नोंखौ रायनायाव अन्थाइजों खुबैनायाव नों दा निमाहा होखाना होआदिया आं निमाहा होबाय आफाखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि निमाहा होबाय होबाय औ होबाय बेनिफ्राय दाथ' नोङो बुंदोंमोन आंनि बिहामजो फिसाया आंखौ निमाहा होखाना होदिया नों दा खोनाबाय गोजोननाय मोनबाय नों बुंनो दे बुं औ आरो जोंनि हिन्जावखौ आं खनसे रायज्लायनो गोसो बिनि सायाव आंनाव बिराद गोसो गाबनाय दं मोनसे औ दे बुं फैनांगोन बे अन्नानै हिन्जावाबो फै नायदो इसोरनि जिउजों नोंनि हिन्जावाबो दैदेनजानानै फैगासिनो दं नोङो मा बुंनो सानदों दे बुं आरो फै आं बेखौ बहुद बोसोरनिफ्राय बेखौ समजायनो सेस्था खालामदोंमोन आं मानो थाखाय फाग्ला जालांदों नों नुवाखै नै सासे माबा मोदाय मानसि नुलांबाय मानि थाखाय दिखार दं आंनाव बिनि थाखायनो सब खोथाया आंना माबा फाग्ला जालांनाया जुमाय लोंनाय बारा जालांनाया आं सानदोंमोन गारि मटर सालायो रां रुपा लाबोयो नों लाखिनानै मोजाङै नों सलाय बे ओरैबादि खालामो आं रायजोनि सिङाव बुंथारसै आं माबा मोनसे साननानै फैबा बे ओमफ्राय न'आवनो थाया गामियावसो दंहैयो ओमफ्राय आं मा खालामो बेखौ न'आव गैया बे मानसिया आं एफा अननानै बेखौ खामायनानै लाबोयो बे ओमफ्राय न'आवनो गैया नालाय बे हाजार रोजा आं रां लाबोयो रुपा नङा रां लाबोयो थ' बे मा खालामो न'आवनो गैया नालाय आं रागाजों लामा थाबायलाबायनानै जुवा गेलेला जोबनानै जुमाय लोंजोबला जोबनानै दिनैसिम आं बेखौ आं दाखालिनिफ्राय एसे निमाहा होदों बेखौ गावबो बुजिनो सेस्था खालामदों होनना बुंदों थ' आंनि न'खरनि खोथा आरो बेनो बुंनांबाय थाला औ ओमफ्राय गाव मा बुङो गावनो दे नों दा नोंनि हिन्जावखौ नोङो जेब्ला नोंनि हिन्जावा नोंखौ जौ लोंनायफोरनि थाखायबो जानो हागौ एबा नोंनि खोथा बाथ्राजों गोरोबलायावबो जानो हागौ दा दिनैनिफ्राय नोंथ' गाज्रि बुङाखिसै जों खोनाबाय दा नोङो बिसार खालामाखै जोङो अनलायनायनि बे मोनसे हांखो नोंनियाव आं दा गुरै खावलायदों नोङो नैबे दा लोंनाय एबा नोङो बे लोंनायाथ' देहानि थाखायबो गाज्रि नों जेसेबां जोरनांगौ बेसेबांबो जोरनाय नङा आरो बेनिफ्राय जिउआवबो आरो मोदोमावबो गोबांथार सैनांगोन बेखायनो दा दिनै नों बे रायजोफोरनि सिगाङाव गोथार जिउनि मुङै फोरबोनि मुङै नों बे जौखौ नागारनो ना दा गोबांसिन लोंनो दे खोनासं रायजोफोर दिनैनिफ्राय आंखौ जुमाय लोंनाय नुनाय नंला आखाइखौ रंजानाय
आरो आं बुंबावनि बायसान्स आं ड्राइभार मानसि ना अबावबा सोरबा हटेलफ्राव माबाफ्राव सोरबा बायसान्स मा दैफोरजोंबो लगायनानै बायसान्स होफ्लांबा बेखौ आं बेखौ मिन्थिनाय नङा दैफोरजों गलायनानै होनाय बे बाथ्राया गासैबो दाफैथों आरो बे जानाय नङा जों बिगोन आरो बेबायदिनो बे नोंनि बे बाथ्रायावनो बे दुरबलताखौ फोरमायो दैजोंबो नोङो जुदि दानथारबाबो सुथारबाबो आं लोङा होनब्ला नोंखौ जेबो खालामनो हाया ओंखायनो नों बेखौ फोथायनानै नों दिनैनिफ्राय नैबे क्रुसखौ हम नों बुंनानै गावनि गोसो आं बुङा नों मा बुंनो सानदों नोङो क्रुसआ बिसोर प्रभु जिसु नों मा बुंनो जोंनि समाय दे बुं दे अब्लासो नोंखौ बुंगोन दे प्रभु जिसु आं पापि मानसि दे एसेग्राब दिन आं पापाव गोग्लैनानै दंमोन सोरखौबा गाज्रि बुंफ्लांबाय सोरखौबा बुफ्लांबाय नङाबा आंबो सोरजोंबा बुजाबाय प्रभु जिसु आं दिनैनिफ्राय बिदि गैला ओमफ्राय जौ लोंनायखौ आं गारबाय आरो आं बिनि खाथियावबो थाला एबाराव आरो नोंनि बिसि फिसाखौ नोङो दिनैनिफ्राय मालाबा गाज्रि रावजों बाहायबावगोन नामा दे बुं बेखौ सैसोनानै गोदो आं बे खर' गाज्रि जानायाव जुमाय लोंनायाव माबा बुंबा माबा खोनायो बे बुंबा माबा आं रागा जोङो बुफ्लांबाय बेफोरखौ निमाहा होदों आंखौ आं बे आंनि फिसाला दं बिहामजो दं आंनि बुरि दं बहुद रायलाजोब्बाय आं मानसिफोरखौ बेयाव आंनि मण्डलिनि मानसिखौबो आं बिराद रायलाबायजोब्बाय सोरखौबा दा होसोयोबो बेखौ आं मिन्थिया ओमफ्राय अखानायैसो ओमफ्राय मानसिफोर खोन्थाबासो होमबासो आं मिन्थियो आरे आंथ' बिदि खालामाखै नै दाख्लैहाय मैया दाख्लैसो रुवाजों बेखौ खुबैदोंनो नों बेखौबो मिथिया ओमफ्राय बै आंनि फिसाजो उन्दै लास्टआ बेखौबो हाथुराजों देनो नागिरदोंमोननो बे बुरि आंनि हिन्जावा बुंनायनिफ्रायसो आं मिन्थिदों प्रभु जिसु आंखौबो निमाहा होदो आं बेखौ सोर नों मिथियै खालामनाया बेयो सोरमोन लोंनायासो दा जेब्ला लोंनो हाब्बाय गाज्रि जौआ हाबफाबाय सैतान हाब्बाय बिसोर नोंखौ सासन खालामदों नोंनि आत्माया नङामोन बै गाज्रिनि आत्मायासो दा बेखायनो बेखौ नोङो दा सोसै बेनिफ्राय मण्डलिनि मानसिफ्रा सोरसै नोंसोर बे मण्डलियाव आखाइ दिखांनाय नोंसोर निमाहा होगोन ना होदिया बेखौ निमाहा होगोन ना होदिया निमाहा होबायब्ला आखाइ नैबे जोंनि आदा माबाखौबो आदा पासिकेलखौबो फंबायसो जायो आङो जोंनि फंबाय पासिकेलखौबो आं गथ'फोर फन खालामबाबो रायबाय बेखौ फंबाया मा होगोन ना होआ आंखौ दे नोङो दे बेखौ माबानानै आथिङाव दांनानै बेखौ दे नोंबो बेखौ आंखौनि बाथो आथिङाव दां दे दुइसिनब्लाबो बुंबाय दे मा होदो दे जागोन बेखौबो आथिङाव दां आङो बे मण्डलिनि दैदेनगिरि केटेकिस आङो पास्टर फालक दा बिथांनि न'खरावहाय दुखु सफैनाय समाव आंनि गोसोआवबो बिराद दुखु बिथांनि न'खराव जि दुखु फैदों आंनि न'खरावनो दुखु फैदों बेनिखायनो जेब्ला बिसोरनि न'खरावहाय अलखद जायो न'खराव दावराव दावसि जायो बे समाव आङो हरबाबो आं गावनि फेमिलिखौ लानानै बा आं हारसिंबाबो आरो लोगोफोरखौ लानानै बिनि न'खराव आङो बुजायनो फैयो नाथाय गोबांथार जोङो समाय लाहोबाय नाथाय गोथार जिउनि बोलोआ बिनि सायाव फैयाखै जानो हागौ आरो जोंनि बिनायफ्रा इसोरनाव सौहैयाखै जानो हागौ दिनै फोथायनाय फैदों गोथार जिउआबो दं आरो आदाया दिनैनिफ्राय मोजां जागोन आरो आङो बिथांनि सायावहाय बिथाङा आंखौ गोबांथार रायदोंबाबो गोबांथार आंखौ धमकि होदोंबाबो जेब्ला आङो गामिनिफ्राय फैदोंमोन बे समाव बियो आंखौ फन खालामदों पास्काल तुम हमारा फैमिली को भगाने के लिए आया ना जोड़ने के लिए आया तुमको हम गुली मारेगा बिदि होननानै बियो बुंहरदों अब्लाबो आङो बिथांनि सायाव आं जेबो दुखु मोनाखै बियो आदा फानिरामा बुङाखै नाथाय सोर बुंहोदों खर' गोलाव गं गोलावासो बुंहोदों दा बेखौ आं जेबो सानाखै आदा नों बुंदोंबाबो आं जेबो सानाखै आङो गासैखौबो नोंनियावहाय भरसा दङ नोङो मानसि मोजां जागोन आरो मण्डलिखौ नों दैदेनगोन समाजनि थाखाय नोङो मोजां मावगोन आंहा फोथायनाय दं दा बेनिखायनो आङो नोंखौ गासैखौबो जिसुनि मुङै आङो नोंखौ निमाहा होयो बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै आमेन हेलौ आङो बे समाव माखासे गोबां मानसिनि गोसोआव दुखु सफैनानै दङ
आं बे आदानि जानानैनो आं एसे मिनिहोनो सानदों आदाजों आङो मा जाथाय जादों बेखौ आं मिनिहोनो सानदों सानसेखालि आङो बै ख्रिस्टमास लाइटखौ आङो बानायबाय थादोंमोन होमब्ला आदाया अबेनिफ्राय लोंनानै फैखो बै लामानि अन्थाइखौ हुथुमो आरो बेयाव खुबैफैयो बे थिं सायाव दाबो अन्थाइफ्रा दं ओमफ्राय आंहा दावखोबाय थाबाय मा जादों बेलाय आरे एसे सिब्राब हरनोसै आं होननानै लावथि दंमोन न'आव नागिरहैबाय आङो बुरिया बयबा सि दोनग्रा बानायहरदों मोनाखिसै लावथिखौ ओमफ्राय आरो फैनानै आरो लाइट बानायबावबाय आङो आरो बारा सायाव खुबैबावबाय खुबैनायखाय मालिकखौ लिंहरबाय आं फन खालामनानै बिदि जादों अन्नानै फैबाय बे फैनाय लोगो लोगो आंबो ओंखारबाय खुबैगासिनो दं बियो बिहामजोखौ फिसाजोखौ रायनानै औ ओमफ्राय दाना मालिकबो फैबाय आंबो ओंखारबाय बे न'आ गाबोननो खालि जानांगौ होननानै बुंबाय बे फिसालाखौ स्रिट दावखोबाय आङो आरे नों खालि खालामनांगौ ना बे खालि खालामनांगौ हनै बेयाव गेटआव बाहेरायाव लावथि दंमोन थिग इसिनि गिदिर बेखौ हाननानै फ्राद फंथाम होबाय आङो बेखौ ओमफ्राय नाख्लाय हरबाय सेन्देला गनानै थालांदों अखानायै ना माब्ला लांदोंखौ मिथिया आङो सानथामनि उनाव बे सेन्देलखौ लांबाय ओमफ्राय दाना बुजानानै थांबाय बे ओरै थांनानै मा खालामबावो ओइ मुइ इउटुब बानायसैथ' इउटुब बानायदों होननानै बुंबाय ओइ नों थांगोन ना थाङा ना नांबावगौ होननानै बुंबावबाय आङो होमब्ला आराम थांनानै न'आव सिरि थाहैनानै ओइदिननिफ्राय आरो बे माबाया दै मालिकआ दरजाखौ मारिनानै थांबावबाय आरो फैनानै दावराव खालामबावब्लाथ' आरो मोनबावगौमोन बियो बायगौ मोजां न'आव सिरि थांनानै थाहैदों दा बेफोरखौ आं बुंनो सानो आंबो हमथानो हायियाव नोंनि दुखुखौ जोंबो मिथिगौ आदा बाजैया जेब्ला नोंनि उफुद्रुग जा खालामनायाव बे न'खर थाङो जों गोसोआव बिराद दुखु मोनो जों मोजां जाजानायखौ लुबैयो मण्डलिनि मानसि बिनिखायनो जानानै थांबाय नोङो दिनैनिफ्राय मोजां जानांगौ मण्डलिनि मानसिजों नोङो फैनांगौ गिर्जायाव फैनांगौ खामानि दामानियाव फैनांगौ जौ लोंनो मोना जों बेखौ लुबैदों आरो जे गोरोन्थि जाबाय बेखौ दिनैनिफ्राय आंबो निमाहा होबाय नोंबो आंखौ निमाहा होदो दे नोम्बाजोंनो बुंसै नोङो माबाखौ रायखांबाय थानाया दावराव फोरबोनि उनाव निमाहा खालामदों बेथ' गाव बुङाखै नालाय आंबो निमाहा होबाय आंनि हौवाखौ आंबो बहुद माबाबाय दुखु होबाय मालाबा गावनि उपद्रबजोंनो आङो गामियावबो थांना थाहैयो बेफोरनि थाखाय आंखौ निमाहा होदो नोङो बुंदो आं दिनैनिफ्राय निसा बुस्थु आं गोसोनिफ्राय आं मालाबाबो आं आखाइनिफ्राय लोंनाय नंला खिन्थु सोरबा माबा सालु खालामनानै माबा मोनसे खालामनानै लोंहोदोंबा जाहोदोंबा बे गावसिनावनो थागोन आंनि गोसोनिफ्राय आं दिनै बेखौ नागारबाय आंबो मेंनाय मोनबाय बे बुस्थुजों आं न'खराव सुख सान्ति गैयिनिफ्राय पागलासो जालांसिगौमोन आं लामा खारलाबायग्रासो जालांसिगौमोन आं लासैनो दाबो खारो आं टाइम उसुं खनाथिं गाबखोमालाबायो आङो टाइम बेखौ दे बुंदो आं जिसुनि मुङै गोथार जिउनि मुङै बिफा इसोरनि मुङै आं समाय लायो दिनैनिफ्राय जौ लोंनाय निसा जानाय नांलाय खमलायनिफ्राय आं गोजान जासिगोन आं जिसु आंनि मैखुनाव बासा लाफै गोथार जिउआव आंनि सायाव फैगोन
गोजौसिनथारनि गोजौसिनथारनि बोलोआ बोलोआ आंनि सायाव थाफैगोन आंनि सायाव हालेलुया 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 बे क्रिस्टखौ खुलुमदो न दे आखाइ खबना होदो हामबायसै दे दे जिरायदो नों दा मेथाइ खननांगोन दे नोंसो मेथाइ खनफै दानो दा खनसै अननानै बे जोंनि इसोरनि सायाव गोथार जिउखौ निन्दिनो नाङा गोबां मोनसे जायगायाव जौ लोंनायखौ बिदिनो समाय लाबाय नाथाय बियो लोगोफोरखौ फुस्लाय लोगोफ्रा आंखौ लोंहोबायनानै खिन्थु लोगोफ्रा फुस्लायदों नाथाय गावनि गोसोआनो लोंनायाव उनावहाय बियो ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जानानै बिबुआ बेखौनो थैबाय दिनै आं बेखौ मिथिनो लुबैदों पानिराम नोंथाङाबो दिनै इसोरनि सिगाङाव फोरबोनि सिगाङाव गोथार जिउखौ निन्दिनो नाङा बेखौ निन्दियोब्ला बे रेहाय मोना आं बेखौ मिथिहोबाय मानोना नोङो इसोरनि मानसि जाबाय बेनिखाय गोबारै आखाइ खबनानै इसोरखौ हामबायदों